अब्ला दिनै आं बेखौनो बुंनो नागिरो बेफोरनि गासै जिथु BKWनि जिउ जारिमिन जागायनायनिफ्राय जों मोजाङै जुदि मिथिनो होनब्ला मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङासो मिथिगोन जिहेतु बिथाङानो लिक लादोंमोन फान्डिंआ थाङो ना थाङा आरो बिथांनि भबिष्यतआ बिथांमोननि BKWनि भबिष्यतआ मा जागोन सम्पूर्ण मास्टार माइन्ड बा ब्लुप्रिन्ट खालामनानै जिथु बिथांमोनखौ BJPआवबो सोजोबनानै BKWनिफ्राय लिडारफोरखौ BJPआव सोजोबनाय जादोंमोन बे सम्पूर्ण जोंहा मानगोनां बिस्वजित दैमारि सारानो खालामदोंमोन बेखौसो बुंनो सानगोन बिस्वजित दैमारि सारा जुदि एसेबाबो अननाय थानायमोनब्ला प्रमद बर' आरो बर' राजनितिनि सायाव बिथाङा दिनै काउन्सिलनि सिगांनो BJPआव हाबा लाखिनो काउन्सिल जोबखांनाय इलेक्सन जोबखांनायनि उनाव जुदि BJPआव हाबहैनायमोनब्ला निस्सय प्रमद बर'आ मेजरिटि मोननानै जोंनि बे BTC काउन्सिलखौ बा BTRखौ सालायगौमोन होनना आं सानो जोंहा UG ब्रह्म बिथाङाबो गोसोखांनांगोन बिथाङा ओरैबायदि सासे लिडार दिनै मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौबो मेगन मिसिबनानै सुयै खालामहोग्रा सासे लिडार एकर्डनि समाव बे गावनि बुंनाय खोथा आं बुङाखै बेखौ दिनै अब्ला बिथाङा बुंनो हागोन ना जेलाव थांनानै रन्जन दैमारि नोंथाङा मेगनखौ फैला अख्राङाव बेखेवनानै नायदो नोंथांनि सुयै होनाया जोबखांलांबाय बुंनो हागोन ना नोंसोर बै समाव बिथाङा बुंदोंमोन जे रन्जन दैमारियाबो एबसुखौ फोथायनानै जोंखौ फोथायनानै मेगन मिसिबनानै सुयै खालामबाय बेथ' ओरैनो खेला खोथा नङामोन जाय बिराद मोनसे सिरियास मेटार जोङो हानि थाखाय नांदोंमोन जेसेबां संगठनफोर दङ हाथियार लानायानो जा नन भाइलेन्ट माबायानो जा एबसुआनो जा गासैबो हानि थाखाय नांदोंमोन हायानो गैयाब्ला जों मा खालामनो मेन इस्युआनो जोंहा हा लेन्ड नङा होमबा लेन्ड अब्ला दिनै जुदि थारैनो बिथां दाखालि माजबाद ना रौतायाव फैनानै बिथाङा बुंफैबाय बिनि खाथियाव सोर दङमोन बिनि उनावथ' जोंनि BTRनि सिफा दंमोन बिथाङा खोनासंबाय हादों बिथाङा मिथिगौ गोसोआव मोनसे सानखांदों मा डेन्जार खोथा बुंखो बियो नंगौ बे समाव आंनो रादाब नायगिरि नोंथांमोनखौ गिबियाव बरायग्रोनानै लाबाय बे समाव आं नोंथांमोननो गोबां बाथ्रा लानानै फैदों बे समाव जों नोंथांमोननि जे सोंलु बे सोंलुखौ दिखांनो थाखाय जोङो BTCनि कन्ट्रेक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिथां बिक्रम दैमारि बिथांनियाव फैदों बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्रा मिथिगोन बे समाव नोंथांखौ गिबियावनो आर'नाइ रादाबनिफ्राय बरायग्रोबाय बे समाव नोंथांनिफ्राय जों मिथिनो लागोन गोबां मानसिया सोंहरो जोंखौ बे जिहेतु BTRनि बायजोनि मानसिफ्रा जोंनिया सोंनो खामहरो जिहेतु बिक्रम दैमारि बिथांनियाव फंनैसो बाथ्रा सोंनांगौ होननानै दा बे लेखायै आं नोंथांनियाव BTRनि जे बायजोनि सायाव मा बुंगोन जिहेतु BTRखौ जिहेतु दाजाबनाय जिहेतु एक्सटेनसन खालामनायनि सायाव सोंनो होबाय थादों बिथांमोना एक्सटेनसननि सायाव मा बुंगोन नोंथाङा जिहेतु एक्सटेनसननि सायाव आङो नोंथांमोना सोंनाय बायदि बा बिथांमोना मिथिनो लुबैनाय बायदि आं बेखौनो बुंनो नाजागोन आरो प्राय आङो सानजा थानाय जोंनि जिथु BKWSC आरो जा डिस्ट्रिक्ट मोननै जुदि एक्सटेनसन खालामनायनि खोथा बेनि सोमोन्दै आं खोब खम बुंनाय जायो आरो बांसिन माने आङो गाव बांसिन नलेज जुदि मिथिनाय गावनो मिथिखायाब्ला आं बुंनाय जायाखै अब्लाबो आं बेखौ बुंनो नागिरदों जोंहा जिथु गिबियावनो आं बुंनो एक्सटेनसननि खोथाखौ आं थोंजों बुंनो नागिरदों जोंहा जिथु एक्सटेनसननि खोथाया जोंहा जिथु BTR एकर्ड जालांबाय बे BTR एकर्ड जानायाव जोंहा थोंजोङै बिब्दिहै डिस्ट्रिक्ट बा जोंनि माबाखौहाय एक्सटेनसन खालामगोन सनितपुर बा बिश्वनाथ डिस्ट्रिक्टखौ एक्सटेनसन खालामगोन होननाय BTR एकर्डआव जिथु गैया बिनि थाखाय बेसेबां पसिबोल जागोन बेखौ दिनै बुंनो हाया जायो खिन्थु एबसुआ दिनै बुंगासिनो दङ नाजागासिनो दङ बा जोंहा BTCनि मुरेबि जायफोरा दिनै BTR एकर्ड खालामबाय बेखौ लानानैनो दिनै बे डिस्ट्रिक्ट मोननैखौबो सोसननो थाखाय गोबां नाजागासिनो दङ आरो एबसुआबो दिनै मेमरेन्डाम होलायनानै रिमाइन्डार होलायनानै दिनै एक्सटेनसननि खोथाखौ नाजागासिनो दङ खिन्थु आं थोंजोङै बेखौ बुंनो नाजागोन जोंहा जिथु BTR एकर्डआव थानाय किसुमान दफाफ्रानो
जोंहा दिनै इमप्लिमेन्ट जायाखै नायबायदि आङो दिनै सिम्पोल मोनसे खोथाखौनो बुंसै जोंहा थांनाय 11 तारिख दिल्लीयावहाय एबसुआवहाय मोनसे रिमाइन्डार माने मेम'रेन्डाम हेबावनाय जादों बेयाव आं सिम्पोल मोनसे खोथाखौनो आं नोंसिनियाव माने एग्जाम्पल रेफारेन्स आं होनो नागिरदों जे उपेन्द्र नाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभार्सिटि एट बर्मा बाक्सा बेखौहाय दिनै इमप्लिमेन्टेसन जायाखै इमप्लिमेन्टेसन जानांगौ होननानै जिहेतु जोंहा माबायाव दफायावनो दंखायो बिटिआर एकर्डआव नाथाय बे जायाखै बा जोंहा आरो मोनसे आङो होबावनो नागिरदों नोंथांमोननि गेजेराव जे केन्सार हस्पिटाल एन्ड मेडिकेल कलेज एट तामुलपुर बेबो दिनै जिहेतु जायाखै बेखौ माबा खालामबायमोन माथो बेखौ इनिग्रेसन माने फाउन्डेसन खालामदों निस्सय बेयाव माबा मोनसे दङ आं साननानै लादों जिहेतु बेखौ बिसोर रिमाइन्डार बेयाव हैनाय जादों दा अब्लानो नोङो दफायाव थाखानाय किसुमान माबाफोरानो एकर्डआव थाखानाय किसुमान दफाफोरानो जुदि जायाखैब्ला नों बै डिस्ट्रिक्ट मोननाया जिहेतु जोंहा बिटिआर एकर्डआवनो गैया नङा होमबा बेयो एकर्ड हिसाबै बेयाव एप्रुभ जानानै फैनाय बा दफायावनो गैया अब्ला बै एक्सटेनसन जिथु खालामनो नाजादों बे बेसेबां पसिबल जागोन आं बेखौ दिनै बुंनो रोङा खारन दफायाव थानायानो जोंहा जायाखै गोबां दङ नै आं दाखालि गामि सोसननायनि बेलायाव जिहेतु 6 दाननि उनाव जानायनि बाथ्रा बुंदोंमोन नाथाय कर'ना फैनायनि थाखाय जायाखै होनना बुंबाय आरो बावैसो सिगाङाव मोनसे नटिस फैदोंमोन नटिसखौबो जिहेतु स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायबो जिहेतु फैदोंमोन होनना बुंदों जिहेतु डिसिनियाव फैदोंमोन जिहेतु गामि बे बिथांमोनखौ सनितपुर बिश्वनाथखौ बिकेडब्लिउसिआव सोनांगौ होननानै नाथाय बिथांमोना बोखारनानै जे बिटिआरआव सोगोन होनना बुंदों बेयाव माबाफोर थागोन बेखौनो आङो बुंदों जिहेतु जोंहा बे माबायावहाय जिथु एकर्डआव जिथु गैखाया नालाय एकर्डआव सोनायनि खुनु माबा उल्लेख खालामनायानो गैया नै दे बेयावथ' दोङो नै इनक्लुजन माबा खालामनायसो मा होनो गामि जिथु बिटिसिनि सिङाव थानाय गामि दानख'नाय आरो दाजाबनाय बेखौल'सो जोंहा एकर्डआव दङ अब्ला थोंजोङै बेखौनो बुंनो आं गोसो जायो जिहेतु एकर्डआवनो गैयि माबाखौहाय डिस्ट्रिक्ट सनितपुर आरो जोंहा बिश्वनाथ बे मोननैया जुदि एकर्डआवनो गैयाबा माबायदिहै एकर्डआव गैयि गामिखौ माबायदि सोनो हागोन बा डिस्ट्रिक्टखौ सोनो हागोन बिराद गिदिर कुइसन बेयो जिथु एकर्डआव थानाय माबाया दफायानो दिनै जायाखै बेखौनो जाहोनो थाखायसो आरोबाव दिल्लीयाव दाखालि 11 तारिख बिसोरो थांदों नों एकर्ड जानाय बुस्थुखौनो आरो फिन खनसे मेम'रेन्डाम नों नायनि बे जेनेबा नै अभारब्रिज अन नेशनेल हाइवे 31 सापागुरि बे नेशनेल हाइवेआव फ्लाइअभार बनायनाय नै क्रसिं गरेस्वर फ्लाइअभार बनायनाय रेलवेनि माबायाव दा बेफोरनो जायाखै जानांगौ आरो बेफोरखौ जाहोनांगौ होनना दिल्लीयाव दाखालि थांबावदों 11 तारिख एबसुआ थांनाया मोजां जादों खिन्थु बेफोर सिम्पोल मोनसे कनस्ट्राक्सननि खामानियानो जुदि जायाखैबा बिराद गिदिर इसु नङा होमबा बे गामि दाजाबनाय आरो गरेस्वर माबा सनितपुर आरो बिश्वनाथ दाजाबनाया जायोबाथ' सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा दिनै ओरैबायदि मोनसे खुसि जागोन दिनै एबसुनिफ्राय लानानै बेसेबां संगठनफोर बयबो दिनै बरायगोन नाथाय मानसि मावनो हायै जेबो गैया होनना आं सानो अब्लाबो जुदि एकर्डआव थानाय दफायानो जायिखाय पसिबल आरो इम्पसिबलनि गेजेराव आं माने इम्पसिबल बायदिबो नुहुरदों खारन जिहेतु इम्पसिबल होनना मा जाहोननि थाखाय इम्पसिबल जिहेतु बिटिआर एकर्डआव उनाव सोसननाय नाथाय एबसु आरो बायदिसिना जिहेतु एकर्ड खालामगिरि बिथांमोना बुंदों सानजा बारायगोन होननानै आरो गोबां जिहेतु दैदेनगिरि बिथांमोना बुंदों बिटिआरनि सिबाबो बुंबाय थायो बाराय इथिं बारायगोन सानजाहा दावखोगोन होननानै दा नोंथाङा बेयाव बारायनाय नङा होननानै बोरै बुंनो हायो दिनै जिहेतु आं रेफारेन्सखौ आं होखाबाय जिहेतु जोंहा साधारन दफाफोरानो जुदि जायाखैब्ला बे ओरैबायदि गिदिर इसु दिनै सारा आसामजों सोमोन्दो थानाय बे मोनसे बेयाव गोबां गुबुन जाथिफोरबो दङ आरो बेयाव गोबां क्राइटेरियाफोर दङ गोलाव जागोन गोबां क्राइटेरियाफोर दङ जाय क्राइटेरियाफोरखौ लानानैनो बेखौ बारायनो हायै मोनसे अबस्थायाव दङ नाथाय आं बेखौ बुंदों मानसिया मावनो हायै जेबो गैया हानोबो हागौ आरो जानोबो हागौ नाथाय आं नैबे दफानि रेफारेन्स लाना बुंदों दफायाव थानाय एकर्डआव थानाय दफायानो जुदि जायाखैब्ला बेखौनो जुदि जाहोनो थाखाय दिल्लीयाव थांफिननो गोनां जादोंब्ला अब्ला दफायाव गैया बेसेबां पसिबल जागोन बेयो आं बे रेफारेन्सखौ लाबोदों नैबे जुदि मोनसे जाजोबलांबाय थानायमोनब्ला हयथ' माबा जिथु आन्डार एस्टिमेट खालामना बिसोर दिनै रायलायदों आसामजों हयथ' पसिबल जागौमोन होननानै आं सानदों नाथाय दफायानो जोंहा खोन्थादों जे बिटिआरनि दफाफ्रानो जायैनि थाखाय बेखौबो आं माने जायै बायदि मोनसे
अनुभब माने धारना आं खालामदों आं बेखौ दिनै बुंदों आरो खारन जिहेतु दिनै सनितपुर आरो बिश्वनाथनि मानसिफ्रा रायजो राजाफ्रा दिनै आंदोबो रायहरो आरो फननि जुगिदि मेसेजनि गेजेरजों गोबां दुखु फोरमायहरो आं बेखौनो बुङो दे जुदि दिपेन बर' बिथाङा बुंनाय बायदि थांनाय मार्चआवनो जुदि जानायमोनब्ला नोंसोरो दिनै खुसि जाबायमोन नाथाय बारियै नै दाखालियो दिपेन बर' बिथाङा बिनि सोमोन्दैबो एबसुआव माबायाव दिल्लीयाव थांबावदों नैयावनो दंबावो बे नैयावनो दङ नोंसोरो नायबा मोनगोन आंनियाव बेयाव माने बिथिंनि जिथु बाउन्डारि बारायनाय बेखौबो खालामनांगौ होननानै बिथांमोना मेम'रेन्डाम लिरदों अब्ला बर'नि गेजेराव मोनसे ओरैबायदि थामथि जे गोरोबथा जायखौ बुङो बर'नि जोबथा गोरोबथा होननानै बुंदों जे गोरोबथा जानायनि उनावबो दिनै खनसे आरो मोनसे गासैबो जे बर'नि जिहेतु हाथियार लानाय जे मुभमेन्ट खालामगिरि बिथांमोनखौ लाफानानै जिहेतु सागान खालामबाय बिटिआर रेकर्ड खालामनायनि उनावबो बारे दिनै मानि थाखाय जिहेतु एबसुआ माबा होफिननो गोनां जाखो मेम'रेन्डाम साबमिट खालामनो गोनां जाखो 2 बोसोर जानायनि उनाव फिन बेयो ओरैबो जानो हागौ जिहेतु जोंहा बे एमेन्डमेन्ट जायाखै रायजो सभानि माबा जायाखै पास जायाखै आरो पार्लामेन्टारि पास जायाखै लकसभायाव पास जायाखै खिन्थु जुदि नोंनि एमेन्डमेन्टआनो जायाबा हयथ' सरकाराबो बेखौ मावफुंनायाव उसुबिदा जानो हागौ बिल नाङा होमबा बेनि थाखाय बिल पास जानांगोन बिलथ' पास जायाखै बेनि थाखाय हयथ' सरकारा बेखौ मावफुंनायाव उसुबिदा आरो मिथिखागौ जुदि एमेन्डमेन्ट जायाब्ला बे माबाया इमप्लिमेन्टेसन जानाय नङा होननानै हयथ' सरकारा बेखौ मिथिगौ अब्लाबो जोंनि मानसिया किसुमान मा होननानै बुंगोन दिनै दुखु मोनगोन जे बिटिआर एकर्डआ मानो थाखाय इमप्लिमेन्ट जायाखै होननाय लोगो लोगोनो जायफ्रा दिनै फ्रन्टआव दङ स्टेजाव गसङो बिथांमोना मोनसे रेसपन्सिबिलिटि थायो बे रेसपन्सिबिलिटिखौ दिनै सम्पुर्ण खालामनो थाखाय नों आसामखौ बुंनो हागौ नों दिल्लीखौ बुंनो हागौ नाथाय दिनैसिमथ' एमेन्डमेन्ट जायाखै नों बिलानो पास जायाब्ला माबोरै इमप्लिमेन्ट जागोन बे मोनसे दा आरो आलादा खोथाया जाहैबाय जा बिकेडाब्लिउनि खोथाखौबो नोंथाङा बुंबाय बिकेडाब्लिउनि जिथु जोंहा मानगोनां मिहिनीश्वर सार बसुमतारी सार बिथाङानो CM बिथाङा बिकेडाब्लिउएसआव मा जागासिनो दङ आरो मा इमप्लिमेन्ट जादों मा फान्ड मोनदों बेफोर गासै खोथाखौ दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों इनडाइरेक्ट होखागासिनो दङ दा बिथांमोना बेसेबां फान्ड मोनदों आंनि मिथिनायाव 13 कौटिनि अनगायै जेबो गैथ'वा थ' उनाव मोनदोंब्ला बेलेग खोथा खिन्थु बै समाव बिसोरो अनलि 13 क'रल' फान्डिं बिसोरो मोनदों जायहा सासे थिखादारानो 100 कौटि 30 कौटि 31 कौटि बहुत कौटि थायो नाथाय सासे थिखादारनिख्रुइबो खम बिथांमोना मोनसे फान्डिंखौ मोनदों अब्ला दिनै आं बेखौनो बुंनो नागिरो बेफोरनि गासै जिथु बिकेडाब्लिउनि जिउ जारिमिन जागायनायनिफ्राय जों मोजाङै जुदि मिथिनो होनब्ला मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङासो मिथिगोन जिहेतु बिथाङानो लिक लादोंमोन फान्डिङा थांगोन ना थाङा आरो बिथांनि भबिष्यतआ बिथांमोननि बिकेडाब्लिउनि भबिष्यतआ मा जागोन सम्पुर्ण मास्टार माइन्ड बा ब्लुप्रिन्ट खालामनानै जिथु बिथांमोनखौ बिजेपियावबो सोजोबनानै बिकेडाब्लिउनिफ्राय लिडारफोरखौ बिजेपियाव सोजोबनाय जादोंमोन बे सम्पुर्ण जोंहा मानगोनां बिस्वजित दैमारि सारानो खालामदोंमोन अब्ला आं जेसेबां बुंगोन बा सोरबा मिहिनीश्वर सार बिथाङा बेसेबां बुंगोन सम्पुर्ण दायित्वआनो आङो माने मानगोनां बिस्वजित दैमारिनि बायदिसो आं मोनहरो खारन बिथाङानो ब्लुप्रिन्ट खालामजोबदों नोंथांमोना बिदि हयथ' बिजेपियाव हाबाब्ला नोंथाङा फान्ड मोननाय नङा नोंथांमोननि इमप्लिमेन्टेसना जानाय नङा नोंथांमोननि बाउन्डारिया जानाय नङा नोंथांमोननि समस्तिया कनस्टिटिउन्सि बानायनाया जानाय नङा बेनिखायनो नोंथांमोना बिदि 700निबो गोजौ बा 500निबो गोजौ मानसि माबाफोरखौहाय मेम्बारफोरखौ लानानै बिजेपियाव हाबदोंमोन अब्ला हयथ' गासैनिबो ब्लुप्रिन्टआनो जुदि मानगोनां बिस्वजित दैमारिनिब्ला हयथ' बिथाङानो साबसिन मिथिगोन भबिष्यतआ नाथाय बिथाङाथ' जिहेतु बिटिआरनिसो बा बिटिसिनिसो बिथाङा बिथिंनि सानजाथिं माबोरैहाय बिदि खालामो बिथाङा बेनो बिराद गिदिर कुइसन आं बिनि सिगांनो मोनसे खोथाखौ आं बुंनो नागिरो बिस्वजित दैमारिया बोरै बे बिकेडाब्लिउनि मानसिफोरजों लोगो मोनलायखो खारन जोंहा मिहिनीश्वर सार बिथाङा सासे एक्स बिएलटि बिथांमोनजोंनो लोगो थाफानाय सानफ्रोमबो लोगो मोनलायबाय थानाय बिपिएफनि समाव बिथांमोना जमा दङमोन आदसा आङो मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों जोंहा नै माबायाव एखे अबस्था जोंहा बिटिसिआव बिदिनो जाबाय नङा होमबा बिटिसिआव बिदिनो जादों जे
दिनै आं बेखौनो बुंग्रोनो नागिरदों मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङा प्रमद बर' बिथाङा जिहेतु चिफ जानानै सालायनांगौ होननानै सेन्ट्रेल आरो स्टेटआ बेखौहाय मोनसे थिग खालामनाय जाबाय अब्ला निस्सय मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङा मिथिगौ जे प्रमद बर'खौ जोङो चिफ खालामनांगौ अब्ला दिनै प्रमद बर' बिथांखौ चिफ खालामनांगौब्ला बिहा मेजरिटि मोननांगोन मेजरिटि जानांगोन आरो दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनोबा अब्ला आं बेखौसो बुंनो सानगोन बिस्वजित दैमारि सारा जुदि एसेबाबो अननाय थानायमोनब्ला प्रमद बर' आरो बर' राजनितिनि सायाव बिथाङा दिनै काउन्सिलनि सिगांनो बिजेपियाव हाबालाखेनो काउन्सिल जोबखांनाय इलेक्सन जोबखांनायनि उनाव जुदि बिजेपियाव हाबहैनायमोनब्ला निस्सय प्रमद बर'आ मेजरिटि मोननानै जोंनि बे बिटिसि काउन्सिलखौ बा बिटिआरखौ सालायगौमोन होनना आं सानो दिनै गोबां जायगायाव दिनै बिस्वजित दैमारि बिथाङा बिजेपियाव थांनायनि थाखाय गोबां बिजेपिनि केन्डिडेटफोरा दिनै देरहालांबाय जेराव इउपिपिएलआ देरहानांगौमोन बेयाव दिनै बिजेपिया देरहाबाय इउपिपिएलआ खमायलांबाय जायनि थाखाय दिनै प्रमद बर'नि अबस्थाया ओरैबायदि जाबाय माने बिटिआर एकर्डखौ मावफुंनायावबो बिहा दिनै प्रब्लेम फैबाय अब्ला आं सानो दिनै बिस्वजित दैमारियाबो बेयाव गोबां गिदिर मोनसे बुंजानांगौ आरो क्रिटिसाइज खालामजानांगौआ दङ खारन बिथाङा मिथिगौ जे प्रमद बर'आ चिफ जायोब्ला बिटिआर एकर्डखौ बिथाङा इमप्लिमेन्ट खालामथोंसै हारसिं सिंगल मेजरिटि लानानै बिथाङा इमप्लिमेन्ट खालामसै होननानै जुदि सिरि बिपिएफखौ नागारबाय जिहेतु प्रमदजों थानानै मेजरिटि होनानै 22 जन होनानै गभर्नमेन्ट खालामहोनायबा निस्सय नैबे जिथु अबस्थाया हयथ' जानाय नङामोन होननानै आं दिनै सानो आरो बेजों लोगोसे दिनै आं बेखौ बुंफानो सानो जोंहा मानगोनां इउजि ब्रह्म दिनै आंनि बिफानि बैसो बियो आं बिनि बिसालानि समान अब्ला बिथांमोनखौ जों सनमान होयो एबसुनि समाव बिथांमोननि नित्यदखौ दिनै रावबो बावनो नाङाथों आरो उनावबो बावनो नाङाथों खिन्थु आं मोनसे खोथाखौ बुंगोन दिनै जोंहा इउजि ब्रह्म बिथाङाबो गोसोखांनांगोन बिथाङा ओरैबायदि सासे लिडार दिनै मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौबो मेगन मिसिबनानै सुयै खालामहोग्रा सासे लिडार एकर्डनि समाव बे गावनि बुंनाय खोथा आं बुङाखै बेखौ दिनै अब्ला बिथाङा बुंनो हागोन ना जेलाव थांनानै रन्जन दैमारि नोंथाङा मेगनखौ फैला अख्राङाव बेखेवनानै नायदो नोंथांनि सुयै होनाया जोबखांलांबाय बुंनो हागोन ना निस्सय बुंनो हानाय नङा बा बुंनो हागोनबो जानो हागौ आरो बिदि नोंथांनि मेगन मिसिबनानै होनाय सुयैयावनो सागानावनो आं दिनै केबिनेट मिनिस्टार मोनबाय बिथाङा दिनै जेलाव थांना बुंहैनो हागोन ना दिनै नोंथांनि मेगन मिसिबनानै होनाय सागानावनो दिनै गोबां एनडिएफबि नोंथांनि गथ'फोरा बिदि जाबाय जोंनि बर' रायजोआ नै बिदि मोनबाय होननानै बिथाङा जेलाव थांना बुंहैनो हागोन ना बै समाव बिथाङा बुंदोंमोन जे रन्जन दैमारियाबो एबसुखौ फोथायनानै जोंखौ फोथायनानै मेगन मिसिबनानै सुयै खालामबाय बेथ' ओरैनो खेला खोथा नङामोन जायनि प्रतिफल दिनै नाय आं नोंसोरनो होदों दिनै बिटिसिआव मा जानो हमखो एकर्ड जानायनि उनाव जोंहा माबा भेटेनारिनि फिल्ड एसिस्टेन्ट मोनसे रिक्रुटमेन्ट फैबाय एडभार्टाइजमेन्टनि खोनासामोन एडभार्टाइजमेन्ट बियो नटिफिकेसन होबाय बा एडभार्टाइज होबाय जे भेटेनारिनि 78 फिल्ड अफिसार नांगौ फिल्ड एसिस्टेन्ट किन्तु बेयाव जोंहा ओरैबायदि लिरबाय आं फरायनानै दिन्थिनि दा भेकेन्सि विल बि फिल आप एज पार एक्जिस्टिं रुल एन्ड रिजार्भेसन पलिसि अफ दा गभर्नमेन्ट अफ आसाम सिगाङाव जोंहा बै बिपिएफ बा हाग्रा महिलारि सरकारनि समाव जिथु बे बिटिसिनि साख्रि 3rd ग्रेडनि बेखौ जोंनि चेयारमेनानो जोंनि काउन्सिलानो बेखौ बै समाव हात खालामोमोन जोंहा बेयाव नै मा बुंदों बेसिक रस्टार रेजिस्टार माने रस्टार बे स्टेटनि रस्टार बायदिसो बाहायगोन स्टेटआव जोङो मात्र 110% मोनो 10 जनल' मोनो नाथाय जोंनि बिटिसिनियाव जोङो जिथु 6 सिडिउलखाय जोंनि माबाया रस्टारा बेबायदिमोन जे जोंनि कटाया बिदिमोन रिजार्भेसना जों 180 जनबो लानो हागौ 90 जनबो लानो हागौ नाथाय जों रस्टार मथे जों 70 जनखौ जोङो हयथ' बिथांमोना लायोमोन अब्ला दिनै बे रिजार्भेसनाबो गैला दिनै स्टेटआ लांबाय बिटिसिनि साख्रि सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डआ बेखौ होदों किन्तु दिनै स्टेटआ बुंबाय स्टेटनि बायदिसो बे थांगोन अब्ला जोंनि बे बिटिसिआवनो जुदि 170 जन मोनगोन ना
बेसेबां मोनबावगोन दा 100 जों 10 जनल' मोनगोन दिनै फरायसा स्टुडेन्टफ्रा दिनै बुजिनाय नङा बेखौ गोबां गियान नांगोन बेखौ बुजिनो दिनै बे जों गोग्लैसोनाय हारि होननानैनो दिनै 170 जनखौ 6 डेलाव बिसोर मोनदों होनना जोंनो होदों नाथाय बेखौबो दिनै बोखांनानै स्टेटआ मा खालामबाय 110 जनल' सिगांनि बायदिनो थानांगौ होननानै दिनै नटिफिकेसन होबाय अब्ला जोंनि मानसिया बोरै मोनगोन आरो बेयाव मोनसे इन्टारेस्टिं खोथा दङ बेयाव 70 जिथु पस्ट खालामदों बेयाव 78टा पस्ट दङ 78आव 68 ना 65 जन बेयाव ट्रेनिं लाखानायानो दङ अब्ला जोंहा निस्सय 10टासो सिट आग्लायनो हागौ अब्ला बे 10टाखौ स्टेटनिफ्राय होगोन नामा बिसोरो बे खोथाखौबो दिनै नायनांगौ जानानै फैबाय इएमफोरा नायदो बे डिपार्टमेन्टनि इएमआ जोंहा राकेश ब्रह्म सार नाबा बिथाङानो दङ बिथाङा बुंदो जे बेयाव जोंनि स्टेटनि रस्टार बायदिसो बे सोलिगोन जोंनि बिटिसिनि मानो सोलिया जोंनि बे बिटिआरनि बायदि मानो सोलिया 100 जनाव जों मानो 70 जन मोननायनि माबाखौ बेयाव मानो होआखै बिनि चेयारमेना जाहैबाय जोंहा मेन थांखियानो जाहैबाय माबानो जाहैबाय नै प्रिन्सिपाल सेक्रेटारि बेथ' जोंनि मानसि नङा बेथ' बाहेरनि मानसि मेम्बारफोरा सोब गुबुन सासेल' जोंहा दङ एसएस अफिसार फामि ब्रह्म सासेल' सोब गुबुन जाथि गोजा अब्ला नाय बिटिआर एकर्डआ माबायदि जाफुंदों नों बै माबाखौ नायदो होमबा नों दै जिथु बुंनाय गामि दानख'नाय आरो दाजाबनाय नों बिटिआर एकर्डआव थानाय माबायानो सोब उल्थायाव थांगासिनो दङ जोबलांगासिनो दं जोंनि दै अबस्थाया बेबायदि दा बिनिखायनो आं बुङो बै बिकेडब्लिउसिआबो एखे अबस्था बिकेडब्लिउखौबो बेखौनो बिदिनो मेम'रेन्डाम हैदों जे बिथांमोननोबो डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट होनांगौ होननानै दिनै दिल्लीयाव दाखालि हैदों नङा होमबा डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट होनांगौ बिथांमोननोबो एकर्डखौ सनमान होननानै दिल्लीयाव दिनै माबा हैदों ओइ मेम'रेन्डाम रिमाइन्डार हरबाय खिन्थु नों नायदो जोंहा माबाया सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डनि चेयारमेना प्रिन्सिपाल सेक्रेटारि सोब उल्था बेनिखायनो आं बेखौसो बुंगोन नोंथांमोना बेयाव दिल्लीयाव थाङालाखैनो प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ साख्रिनि थाखाय हमफै जे बेयाव जोंनि मानसिया बांसिन मोननांगौ प्रायरिटिया जोंनि मानसिया मोननांगौ 100 जनाव बा नै 78 पस्टआव जोंनि मानसिया 50 जन मोननांगौ होनना बुंनो हानांगोन अब्लासो नों साक्सेस जागोन बेबायदि नंगौ बे समाव मोनसे बाथ्रा सोंबावनो नागिरदों जिहेतु नोंथाङा बुंबाय बहुत बावै सिगाङाव इउजि ब्रह्मनि नाथाय सासे थिकादार हिसाबै नोंथांनाव आं मोनसे सोंनो नागिरदों जिहेतु बर'नि गेजेराव मोनसे गोजोनथाव खौरां जिहेतु बड'लेण्ड ओनसोलाव जिहेतु बिटिआरआव जिहेतु मोनसे गोदानै डिपार्टमेन्ट दाना होदों बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टआव जिहेतु आसाम सोरखारनिफ्राय दा बेसेबांसो बाजेट मोनखो जिहेतु नोंथाङा सासे थिकादार हिसाबै एसे मिथिजिगौ जानो हागौ बे बिथिङाव नोंथाङा एसे बुजायना होयोबा मोजां दा बाजेट एलिगेसन हिसाबै आङो थोंजोङै बेखौ आं बुंनो हानाय नंला खारन जोङो एसे थिकादारब्लाबो जों स्टेट लेभेलनि जों नङा जाहैबाय खिन्थु बड'लेण्ड जितु वेलफेयार डिपार्टमेन्टआव जितु फान्ड होनायनि खोथा निस्सय दिनैसिम हयथ' फिलाप जायाखै बायदि आं मिथिनानै दङ जुदि सिरियै जुदि फान्ड हरखुमादोंबा बिसोरनि खोथासै खिन्थु दिनै बड'लेण्ड डिपार्टमेन्ट वेलफेयार डिपार्टमेन्टआ जिहेतु जोंनि बेयाव माबा स्टेटआवबो मोनसे माबा मा होनना बुंगोन जेरै जोंहा 39 डिपार्टमेन्ट बिटिसिआव दङ बे 39 डिपार्टमेन्टआव जोंहा WPTसो दङ नाथाय बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट होननाय बिदि गैया अब्ला जिहेतु जोंहा बे स्टेटनिबो मोनसे माबा नङाब्ला मा होनो डिपार्टमेन्ट नङाब्ला बाजेट एलिगेसन मोननाया एसेबां सहज नङा हयथ' माबा मोनसे थानो हागौ नाथाय आं दिनै गावबो जेबो बै माने एसे नेग्लिजेन्ट खालामनाय बायदि जायो बिनि थाखाय माने कनसियास नङा बे बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट मा फैमारदों मा मावनो नागिरमारदों बेसेबां डेभेलपनि खामानि मावदों बिनि माने क्लियारिफाइखौ आं दिनै होनो हानाय नङा खिन्थु बियो मोनसे बानायनाय जिथु डिपार्टमेन्ट जिथु बेयाव माबायावनो गैखाया मा होनो आसामनि माबायावबो गैया बियो क्राइटेरियाखौनो होननांसिगोन क्राइटेरियायावनो मिलाया जितु जोंहा बिटिसिआव 39 डिपार्टमेन्ट दङ बेयाव WBT NBCसो दङ स्टेटआव WBT डिपार्टमेन्टखौ बोखारना होबाय औ बेलेगनो होनाय जाबाय बे डिपार्टमेन्टआव गुबुननो होनाय जाबाय मेनानो WBT NBC डिपार्टमेन्टसो बियो एकदम माने इण्डियान माबा कनस्टिटिउसनेलि हिसाबै एप्रुभ जानाय बेयो माने संबिजिताव थाखानाय माने सरकारि भाबै एप्रुभ जानाय बे मोनसे डिपार्टमेन्ट खिन्थु नैबे जोंहा बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टआ बर्थमान बिब्दि नङा आरो
बे माने माबा जायाखै आरो जायाखै बेथ' आरो बनायनानै होबायब्रा मानगोन आं जोंहा मिनिस्टार दोङो मा होगोन मा होआ माजों बुरखायनो हागोन माजों सन्तुस्ट' खालामनो हागोन बिदिनो मोनसे डिपार्टमेन्ट बानायना होबाय दा फान्ड एलिगेसनखौ बेसेबां होयो नायदो आरो बेसे नंगौ नोंथाङा जोबोद मोजां बुजायना होबाय दा जोबथारनायाव मोनसे सोंनो नागिरदों जिहेथु बावैसो सिगाङाव जिहेथु मोनसे माजबातआव मोनसे हाबाफारि जादोंमोन बे हाबाफारियाव आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लानानै बुंदों माने BTCनि आगोलाव थानाय जायखिजाया गुबुन हारिफोरखौनो हानि मोनथाय होगोन होननानै दा BTCनि उनाव फैनायफोरनो होनाय जानाय नङा होनना बुंदों दा बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन जिहेथु BTCनि आगोलाव थानाय जुदि गुबुन हारिफोरनो जुदि हानि मोनथाय होयोबा बर' हारिया मा जालांगोन जिहेथु नोंथाङा सासे बर' हारि बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन जोंहा मोनसे कनस्टिटिउसनेल हिसाबै मोनसे आयेन दङ 6 सिडिउल हिसाबै 6 सिडिउल एरियायाव जिहेथु जोंहा गभर्नमेन्ट अफ इन्डियानो जोंनो मोनसे प्रायरिटिखौ होखादों बिथाङा जिथु बुंदों बेयो आयेननि बारगा बिथाङा बुंनाय जादों मानसि हिसाबै गासैखौबो खालामनो हायो होननानै आं दे बुंनाय जादों मानसिफोरा सानदों जोंहा आयेन दङ आयेन मथे जोंहा खारनांगोन हिमन्त सार बिथाङा बुंदोंब्लाबो जोंहा आयेन दङ जिथु 6 सिडिउला एमेन्डमेन्ट जानाय बियो जोंनि मोनसे सिगाङावनो दानानै गालांखानाय रावबो बेखौ दिनै सेख'नो हाया होननानै दिनै मानसिफोरा फोथायनाय दङ खिन्थु मावनो हायै मानसिया जेबो गैया जुदि थारैनो बिथाङा बुंनाय मथे जुदि रेफारेन्स एग्जाम्पल जोंहा जागासिनो दङ नङा होमबा गुवाहाटि बरबरि जालांबाय बा बबेबा मोनसे नै दाखालि गुवाहाटिफोराव जालांबाय बेफोरबायदिनि मोनसे माबा खस्थ' होनाय नंगौबो जुदि गुबुन मानसिखौ जुदि दोनफैमारोब्ला जोंनि बर' जाथिया मा खालाममारगोन दिनै बिनि थाखाय कनसियास नंगौना नङा आरो जा माबाजों थांगासिनो दङ लामाजों थांगासिनो बेफोरनो मोनसे प्रुफ नोङो नायदो 6 सिडिउलनि माबाखौ नैयावनो सेफायबाय नङा होमबा आं दै बुंनाया बेनो एखे बेखौ मावनो हायो मा खामानि दङ दिनै जोंहा रिजार्भेसना 6 सिडिउल हिसाबै 170टा दङमोन दिनै बेखौ आसामा लांफिननानै दिनै 10टाल' खालामनो होबाय अब्ला दिनै 6 सिडिउलनि जिथु हा जोंनि मोन्थाय बेखौ दानगारनानै गैया खालामनानै गुबुननो हा होनायाबालाय माथो गिदिर खौरां जुदि जोंनि लिडारफ्रा जुदि कनसियास नङाब्ला बेबो सम्भब होननानैसो आं दिनै बुंनो नाजागोन जाय समाव गोबाव समनिफ्रायनो बर'फोरा हाखौ लानानै आन्दलन खालामबोबाय थादों बै समावनो दिनै चिफ मिनिस्टार बिथाङा बर' हारिनि जिथु ट्राइबेलफोरनि हाखौ गुबुन हारिनो होनाय नाजादों बेवहाय सासे बर' हिसाबै बर' रायजो राजाफोरखौ मा खावलायनो लुगैयो जिहेथु दिनै नोंथाङा दिनै नंगौ बे बिराद मोनसे सिरियास मेटार जोङो हानि थाखाय नांदोंमोन जेसेबां संगठनफोर दङ हाथियार लानायानो जा नन भायलेन्ट माबायानो जा एबसुआनो जा गासैबो हानि थाखाय नांदोंमोन हायानो गैयाब्ला जों मा खालामनो मेन इस्युआनो जोंहा हा लेन्ड नङा होमबा लेन्ड अब्ला दिनै जुदि थारैनो बिथां दाखालि माजबात ना रौतायाव फैनानै बिथाङा बुंफैबाय बिनि खाथियाव सोर दङमोन बिनि उनावथ' जोंनि बिटिआरनि सिफआ दङ बिथाङा खोनासंबाय हादों बिथाङा मिथिगौ गोसोआव मोनसे सानखांदों मा डेन्जार खोथा बुंखो बियो नङा होमबा निस्सय सानदों अब्ला दिनै आं एगजाम्पोल होनो नागिरदों जोंनि नै जिहेथु हानि मोन्थायखौ मा खालामनो नागिरमारदों जोंहा मोनफ्रोमबो सार्कोल अफिसाराव नाय मोनफ्रोमबो सार्कोल अफिसाव नाय 19टा सार्कोल अफिसावबो सोब गुबुन जाथि गोजा बिसोरनि खोलोमजों लिरनाय फाइलावबा मा लिरदों दिनै जोंनि हाफोरखौ सोरनो होनो थाखाय मा पलिसि खालामदों जिथु जोंहा एबसुआ दिनै बेफोरखौ नोजोर होनो हायाखै आं मिथिया नाथाय दिनै एबसुआ दिनै हानि थाखायनो गुतै बर' जाथिया एबसुनि नेतृत्वआव हानि थाखायनो जुद्ध खालामनाया दिनै जोंहा फैमाल जागोन जितु जोंनो लेन्डनि थाखायनो जों नांदोंमोन दिनै सानफ्रोमबो खोथा बुङै जुदि हाखौ जोङो जुदि सेफटि खालामनो हायाब्ला गोबां खोथा बुंनानै जुदि हाखौ जों दिनै सेफ खालामनो हायाब्ला जोंनि गुतै गासैबो नांनाय जोंनि जिउ जोबनाय जोंनि मार्टिया जालांनाय सोब गासैबो फिनिश जाजोबगोन जुदि दिनै बिथाङा मावनो हायै जेबो खामानि गैया जायहा दिनै बे खोथाखौ बुंदों गाबोन समफोर बेखौ इमप्लिमेन्ट खालामनोबो हागौ अब्ला दिनै जोंहा
दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि थाखाय मा बुंगोन? नाथाय बिथांमोनखौ दिनैसिम खुगासिनायखौ नुनो मोनाखै। दुलाराय बर' फरायसा आफादल' नङा, बर'नि गोबां आफादफोर दङ, ट्राइबेल संघ दङ, ट्राइबेलफोरनि गोबां आफाद दङ, बिथांमोना दिनैसिम खुगासियाखै बेनि सायाव। बिथांमोना मा जाहोननि थाखाय सिरि जानानै दङ? बेनिखायनो बेनो जानो हागौ, आं दायो बुंबाय जोंहा 6 डिल हिसाबै आयेन दङ, आयेन मथे जों खारगोन होनना साननानै थांनो हागौ, नङा होमबा? जिहेतु जोंहा बे 6 डिलनि मोनसे हाखा, बेयाव बिथाङा बुंनाय मथे बियो आयेननि बेरेखा जादों, बेबायदिसो माने गिदिरफोरा दिनै रायलायनो हमदों। नाथाय बिनि अनगायैबो आलादा बिथांनि बुंनाय बायदि जुदि जाहैनोबो हागौ। दा एबसुआ दिनै मा बुंगोन? दिनै बिनि माबा एन्सारखौ जोङो फैबाय थानाय समाव जों मिन्थिसिगोन। रायजोआ बिनि थाखाय एलार्ट जानांगोन, सोर मा बुंदों मा बुङाखै, सोर बिनि थाखाय दिनै एलार्ट जाना दङ, कनसियास जाना दङ, जों फैबाय थानाय समावसो बेखौ जोङो मिथिसिगोन आरो। गमामायैनो बे जुदि इमप्लिमेन्टेसन जायोब्ला बर' हारि बा ट्राइबेल हारिया जोबस्रांनायनि लामायाव फैगोन नामा? बेथ' डेफिनेटलि बेयो एकदम माने नुहुरखानाय। जुदि हाखौनो जोंनि हाखौनो जुदि लाबायब्ला जों बबेयाव थागोन, नङा होमबा? बेथ' जोबखानायखौ जोङो बबेबा मोनसे हारिया जोबलाङिबो माबा हिस्ट'रि बिदि गैया, जोबलांनाय दं, नङा होमबा? गोबां हारिफोर दङ दिनै बुहुमाव जोबलांनाय, नाथाय आंनि बर' हारिया जोबलांथों आं बेखौ बुङाखै। खिन्थु गोबां बोसोरनि उनाव हयथ' बेयो जुदि इमप्लिमेन्ट जालांबाय थायोब्ला, जोंखौ फोजोबनो थाखायनो जुदि बिथांमोना जुदि प्लान पलिसिखौ लादोंब्लाथ' बेनो जाहैनोबो हागौ। जुदि जोंनि लिडारफ्रा दिनै कनसियास जुदि नङाब्ला, आं दिनै बेखौसो बुंनो नाजागोन। नंगौ, बे समाव गोबां बाथ्रा मिथिबाय बिथां बिक्रम दैमारिजों। बे समाव नोंथाङा जोंनो गावनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। थेंक इउ।